बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों मैया थांनाय 30 मार्च मंगलबार खालि 33 नं बिजनि बियाबाव बिपिएफनि बिजाथि कमल सिंह नार्जारिनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लाफैदों बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बुङो दि एम बाथाया सोर बिनि बागै आं जेबो मिन्थिया। बेखौ हिमन्त बिश्व शर्मायासो मोजाङै मिन्थिगौ होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि बिथांनि जेबो केस गैया। जेलाव थांनांगौब्ला हिमन्त बिश्व शर्मायासो थांनो गोनां जागोन मानोना बिनिसो गोबां केस दं होननानै बिथाङा बुंथिबावो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि एम बाथाखौ हिमन्त बिश्व शर्मायासो मोजाङै सिनायो आरो बबे जायगायाव मा हाथियार दङ बेफोरखौ गासैबो हिमन्त बिश्व शर्मायासो मिन्थिगौ होननानैबो बुंथियो। लोगोसे आरोबाव बुंबावो दि हिमन्तआनो गासैबो पुलिस अफिसार, सावस्रि बिबानगिरि, डक्टर, नार्स, गिबि मन्थ्रि गासैबो जानो हायो आरो बिनो गासैखौबो रोंगौ होननानैबो बिथाङा बुंथिबावो। दानिया फैबावदो गुबुन नैथि खौराङाव। आसाम बिधानसभानि सेथि खोलोब बिसायख'थिया थांनाय 27 मार्च खालाराव खुंफुं जालांबाय आरो फैगौ एप्रिल दाननि 1 खालाराव नैथि खोलोब आरो 6 खालाराव थामथि खोलोबनि बिसायख'थिया खुंफुं जागोन। मख'नो गोनांदि मैया थांनाय 30 मार्च मंगलबार खालि नैथि खोलोबनि बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिया जोबथा सान जानानै थाङो। लोगोसे थामथि खोलोबनि बिसायख'थियाव बिटिसि हालामाव बिजेपि दोलोनि गोहोगोरा दैदेनगिरि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लाजेननानै आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथांमोना बिसायख'थि फोसावदिं मेल खुंफैनायखौ नुनो मोन्दों। बे समावनो आसामनि गोहोगोरा बिजेपिनि दैदेनगिरि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 69 नं अदालगुरि बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि गबिन्द बसुमतारीनि जानानै बिसायख'थि फोसावदिं मेल खुंफैदों। बे मेलाव बाहागो लानानै बिथाङा बुङो दि बिसायख'थियाव देरहासार जानो हायोब्ला 69 नं अदालगुरि बियाबनि रायजो राजाफोरनि माइक्र' फाइनेन्स बेंकफोराव होनो गोनां दाहार थानायफोरखौ सुख'नानै होगोन होननानै बिथाङा खोथा होयो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि 1 बोसोरनि गेजेरावनो आसामनि 1 लाख लाइमोनफोरखौ सरकारि साख्रियाव थिसननाय जागोन होननानैबो बिथाङा बुंथियो। आरोबाव बिथाङा बुंबावो दि बे बाराव हाग्रामा महिलारिया गैया। लोगोसे हाग्रामानि थाला साबिया आंनि आखायावसो दं होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायथिबावो। दानिया फैबावदो थामथि खौराङाव। हलि फोरबोनि रंजानायनि गेजेरावनो मरियननि देबोराफार थानानि सिङाव थानाय बेलागुरि साहा बागानाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। उदय कालिन्दी मुंनि सासे सेंग्राखौ सिनाय मोनै सासे सुबुङा खास्रि बिस्रि बुथारना गालांदों। खौरां मोननाय बायदिब्ला उदय कालिन्दी मुंनि सासे सेंग्राखौ जौ फेनानै थानाय सासे सिनाय मोनै सुबुङा गोदोना हास'नानै बुथारना गालांदों होनना मिथिनो मोन्दों। आरोबाव फैबावदो हादोराव कर'ना जिउसानि बांदेरनाया फिन बांबोनो हमदों आरो गोबां बिरखंजों दावबायग्राफोरखौबो कर'ना पजिटिभ रिपर्ट मोननाय जादों। कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर बोनानै डाइरेक्टर जेनेरेल अफ सिभिल एभिएसनआ मैया थांनाय 30 मार्च मंगलबार खालि दावबायारिफोरा बिरखं गाथोनफोराव कभिड-19नि नेमखान्थिफोरखौ फालिनांगौनि थाखाय फोसावथि बिलाइ फोसावनानै होयो आरो भारतआव जेसेबां बिरखं गाथोनफोर दङ बैफोराव दावबायारिफोरा कभिड-19नि नेमखान्थिफोरखौ मानिना सोलिथारनांगोन होननानैबो फोसावदों। नङाब्ला दावबायारिफोरा होनो नांगोन जायगायावनो नगद जरिमाना होननानैबो फोसावना होदों। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। थांनाय बावैसो सान सिगाङाव इउनाइटेड ख्रिस्टियान फरामनि थान्दै हान्जाया ख्रिस्टियान धोरोमारिफोरनि गुबुन गुबुन जेंना जेंसिफोरखौ सुस्रांना होनांगौ होननानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों गुवारै सावरायलायनायनि उनाव बिधानसभा बिसायख'थियाव थोंजोङै इउपिपिएल दोलोखौ मदद खालामनो थिरांथा लानायनि हेंथायै रोखा खेंफोरथि होदों एनबिसिसिआ। थांनाय मंगलबार खालि खौरांगिरिनि सिगाङाव नेशनेल बर' ख्रिस्टियान काउन्सिलनि आफादगिरि डक्टर अर्जुन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि अपुर्ब नार्जारिया रोखा खेंफोरथि होयो दि ख्रिस्टियान धोरोमखौ लानानै जेबो राजखान्थि खालामनो नाङा होननानै।
लोगोसे बिथांमोना बुंबावो दि बिसायख'थिनि बुब्लियाव बेबायदि धोरोमखौ लानानै बिबुंथि होनो नाङा होननानैबो बुंथियो। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। मैया थांनाय मंगलबार खालि मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बारग' हाथियार दैग्रा हानजा बेंगलि एनएलएबि आफादा इउपिपिएल दोलोखौ मदद खालामगोन होननानै फोरमायदों। लोगोसे बिथांमोना फोरमायबावदों दि दासान्दि हाथियार एंगारनाय आफादा सोरखारजों गोबां जेंनाफोरखौ लानानै सुस्रांनायनि सायाव सावरायगासिनो होननानैबो फोरमायदों। गुबुन फारसे आरोबाव बिटिआर कन्ट्रेक्टर गौतुमाबो बिधान सभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौ हेफाजाब होनो फोसावदों। इउपिपिएलनि बिजाथिफोरनो भट होनानै देरहासार खालामनो बिटिआरनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ खावलायदों कन्ट्रेक्टर गौतुमा। दानिया फैबावदो महाजोन बन्दननि बिजाथि रिहन दैमारिया रोजा रोजा भटनि फारागथियाव गावनि देरहासारनायखौ मिजिंथिदों। बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनाय सानखालिनो प्रमद बर'आ खारनांगोन होननानै रिहन दैमारि बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायथिना होदों। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। थांनाय समबारखालि हराव रङियानि मुरारायाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों। बिजेपिनि मावथिखौ गाग्लोबनायनि अजदखौ लानानै बे दुंहाव थासारिया सोमजिदों। खौरां मोननाय बायदिब्ला सासे बिजेपिनि मावथिया रां राननो थांनायाव सासे सुबुंनि आखायाव 10,000 रां गथायदोंमोन। बिनि बागै मिन्थिनानै जायगानि रायजोफोरा बिजेपिनि मावथिनि बेरेखा रां राननायनि अजद होदों। बिनि उनावनो ओनसोल नाङैनो दुंहाव थासारि सोमजियो। गुबुन फारसेथिं बिजेपिनि मावथिखौ गाग्लोबनायजों लोगोसे रां सेख'नानै लांनायनिबो अजद होयो बिजेपिनि मावथि सोद्रोमाया। जाथायनि सायाव थांनाय समबारखालि हरावनो रङिया पुलिस थानायाव बिजेपिनि मावथिया एजाहार होदों होननानैबो मिथिनो मोन्दों। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। उदां बिजाथि महरै गसंनाय जिसिया सुमफ्रामारिया मोनसे बिसायख'थियारि फोसावदिं मेल खुंफुंलांदों। बे मेलाव बिथाङा इउपिपिएल आरो बिपिएफ हानजाखौ जेबो जौगानाय लाबोआखै होननानै अजद दैखांदों। बे मेलाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुङो दि बिसायख'थियाव गावनि देरहासारनाया जायोब्ला ओनसोलनि जौगानाय खामानि मावगोन होननानै बिथाङा बुंथियो। दानिया फैबावदो चिराङाव एडिजिपि एलआर बिश्नयजों लोगोसे आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ दावबायफैदों। जानो गोनां थामथि खोलोबनि बिसायख'थिखौ नोजोर होनानै गासैबो बिटिएडिनि पुलिं स्टेशनाव पुलिस बिफाना गोख्रों नोजोर होगोन होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावना होयो दि बिटिएडि हालामाव पुलिस बिफाना गासैनिबो थाखाय मोजां हाबा मावलांगोन होननानै। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।